खोथाखौ हरबाय। सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआर आव हाबाबा आं बिटिआर आव थाया होनलायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव मानसिफोर दं। बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खावलायहरदों नोंथांमोना नोंथांमोननि समायखौ लाखिनो हामारदोंब्ला दा घन्टासेनि गेजेरावनो बिटिआर नागारनानै खारनांसिगौ। सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआर आव हाबाबा आं बिटिआर आव थाया होनलायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव मानसिफोर दं। बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खावलायहरदों नोंथांमोना नोंथांमोननि समायखौ लाखिनो हामारदोंब्ला दा घन्टासेनि गेजेरावनो बिटिआर नागारनानै खारनांसिगौ। Hello everyone, welcome back to my YouTube channel. आनैयाबो बुंफाबाय गाइस चेनेल होननायाव 27 जानुवारि बिटिआर गोरोबथानि गासैनिसिमबो गोसोआव बारा एसेबां खुसि गैयाब्लाबो गोजोननाय बावहरग्रोनाय जाबाय गाइस। बिटिआर आव हाबबायनो सनितपुर बिश्वनाथ गफुर माबा माबिया बेनिफ्राय दा बिटिआर आव हाबनायजों माबा होखारलायनायबो जाजेनबाय गाइस। नुवाखै निउसाव बेसां मा बुंलाबायदों मा निउसानोथ' बे दा बावैसो नायना थांखांनाया मा कुइसनासो गोरोन्थि ना एन्सारासो गोरोन्थि माबा बुंबाय बिटिआर आव सनितपुर आरो बिश्वनाथआ हाबाबा आं बिटिआर आवनो थाया होननानै बुंनाय मानसिफोरखौ सोंबाय माबा बिसोरसो आरो खारनांसिगौ मा उल्था सोदोब बिलाय गोदाव सोरावलाय आनै मा बुङो मिडियानि मानसिया सोंबाय आरो सासे मानसिखौ मा होनना बुङो बिटिआर आव सनितपुर बिश्वनाथआ हाबाबा आं बिटिआर आवनो थाया होननानै बेसेरा दुखु मोननायजों बुंबायनो सोरबा दा बिसोरसो आरो दा खारनांसिगौनो बिटिआरनिफ्राय घन्टासेनि गेजेरावनो मा बिमा खर' बुंनाय जाखोसै बिलाय नंगौना नङा बिसोरा सनितपुर बिश्वनाथनि थाखाय एसे मोजाङै सिन्था खालामनानै बुंबाय बेसेरा जोंनिया सनितपुरा बिश्वनाथआ बिटिआर आव हाबाबानो बिटिआर आव थायामोन बिसोरबायदि मानसियासो आरो खारनांसिगौ जाबायनो मा उल्था सिदा मा मानसिलै बिलाय गोदाव सोरावलाय दुखु मोनदोंलै जोङो बे गोरोन्थि आरो बेहा गोरोन्थि मोजां जायाखै नंगौ आनै मोजां जामाराखै हसेनो आंनिया बिदिनो गाइसफोर माबाफोरा मा होनना बुङोमोनलाय आखुथायफोरा भिडिअ खालामनाय आखुथायफोरा माहाय एकदम गोसो गोरबो सिंनिफ्राय मिनिनाय फैयाबा माने भिडिअखौनो खालामनाय जाया होनबा मा होनना बुङो ओमफ्राय सोदोबफोरा माहाय गोसा थांफ्लाङो सोरबा खाथियाव गथ' गोसा गोरलैफोर थाबा खेथेर बालायनोसो हाबा बेनिफ्राय बिटिआर आवथ' हाबबायनो सनितपुर बिश्वनाथ ओरैबायदि खुसि ओरैबायदि दावराव बम गावदों र' कन्ट्रल बिश्वनाथनिफोर गफुरनिफोर जोंनिया थालांदों माबा मा होनना बुङो बै फारसि भिलेज ना मा भिलेजनो जोंनिया दा हाबाखै जाहैदों एसे नारा नाथा जानानै दङ गाइसफोर हाबजोबाखै बारा खुसि जाना लाब गैया बेसेबां गोबाव नेनांगोन बेबा नरे जाय मानसिफोरा सनितपुर आरो बिश्वनाथनि थाखाय एसेबां मोजां बाथ्राफोर बुंबोदों सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआर आव हाबाखै बेनि थाखाय एसेबां बाथ्रा बुंबोदों जेल जाबोनांदों बिक्रममोन बायदिया ना किसुमान मानसिया माने जसावनो हुस खोमाना लानाय होननानै बुङोना जसावनो हुस खोमाना लानाय होनना बुङोना मा बुंनो आरो ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंनो मोन्दों होननानै जानला मानला बुंना लायो आंखि मिडिया पार्सननि कुइसना जोबस्लाबालासिनो दांबाय बुंनाया मा बुंबावनो आरो गाइस सनितपुर आरो बिश्वनाथआ बिटिआर आव हाबाबा आं बिटिआर आव थाया होनलायनाय बेफोरबायदि जोंनि गेजेराव मानसिफोर दं। बिथांमोनखौ मिडियानि गेजेरजों खावलायहरदों नोंथांमोना नोंथांमोननि समायखौ लाखिनो हामारदोंब्ला दा घन्टासेनि गेजेरावनो बिटिआर नागारनानै खारनांसिगौ।